खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। जाब्रबथायाव जिउ गोमानाय BSF जवान पिपल सरगियारिनि नखराव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ नुजाथिहैदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला गबरथना पुलिस थानानि सिङाव थानाय राङासुरा गामिनि BSF जवान पिपल सरगियारिया गावनि फिसाजोनि जोनोम सान फालिनो 1 दान सुटियाव फैदोंमोन। नाथाय पाठशालायाव थांनायाव पाठशाला अभारब्रिजआव जाब्रबथाय जाना जिउ गोमायो। जिउ गोमानाय दुखुथिया नखराव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ नुजाथिहैनानै दुखुथिया नखरजों रायलायो आरो दुखु मोननाय फोरमायो। गेलेमु बिथिंनिफ्राय बर' हारिनि थाखाय फिन मोनसे गोग्गाथाव रादाब। आइजो लीगनि थाखाय बर'नि फिसा फुटबलार बिनिता बर'आ सायख'जादों। गुवाहाटी सिटी फुटबल क्लाबनि डिफेन्डार बिनिता बर'आ फैगौ इन्डियान वुमेन्स लीगनि थाखाय तामिलनाडुनि आइजो फुटबल क्लाब एबा बारग' इन्डियान वुमेन लीगनि चेम्पियन सेतु फुटबल क्लाबनि जानानै गेलेनो थाखाय सायख'जादों। चिरां जिल्लानि सान्थिपुराव BJP ST मोर्चानि जथुमाव मावफुं सोद्रोमा रेवरिवा नार्जिहारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मैया BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया RSSनि दैदेनगिरिफोरजों सावरायहैनायनि सायाव बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङो दि बेखौ मैयासो निउसाव नुदों आं। सिङाव मा जादों बुंस' हालिया। बिथाङा लोगो हमनाया गाज्रि नङा। बेखौ मानसि हिसाबै लोगो हमहैनो हायो एबा पार्टीनि थांखि हिसाबै लोगो हमहैनो हायो बा जयेन जानो थाखायबो लोगो हमहैनो हायो। बिथांनि गोसो। नाथाय जों बिथांखौ बरायो। बिथाङा जयेन जाफैयोब्ला जयैनो BTCआव आसामाव जोबोद मोजां जागोन। खौसेथिया नुजागोन। हाग्रामा महिलारिया BJPआव जयेन जायोब्ला BTCनि चिफ जानो हाया। मानोना सिस्टेम दं। हाग्रामाखौ BTCनि चिफ खालामोब्ला NDP, UPPL एबा गुबुन गुबुन मानसिफ्रा रागा जोंखांगोन आरो BTCआव असान्थिया फैफिनगोन होनना। बड'लेण्ड सोमावसारनायाव गोहोम गोग्लैनांनाय देहायारि जेंना गोनां सुबुंफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। बैसोर सुबुंफोरनि थाखाय GMCHआव देहा फाहामथायनि थाखाय सुबिदा होदों। बिनि थाखाय 7 डक्टरफोरनि बर्ड मेम्बार दानानै होखाबाय। बिनिनो दिनै 17 नभेम्बराव प्रिन्सिपाल काम चिफ सुपारिनटेन्डेन्टनि कनफारेन्स हलाव मोनसे आनजाद नायनायनि हाबाफारि लादों। फुंनि 10 रिंगानिफ्राय आनजाद नायनाय हाबाफारिया जादों। बड'लेण्ड सोमावसारनायाव गोहोम गोग्लैनांनाय सुबुंफोरा बाहागो लानो हागोन। दिनै उदालगुरि नलबारि थिम्फु क्लाब गेलेग्रा फोथाराव भटार्स पार्टी इन्टारनेशनेल सुंद'बै PPIनि खुद्रिखां हानजा सुरनाय खुंनाय जादों। बे हानजा सुरनायाव आसाम PPIनि बुंथिगिरि पबित्र बर'आ बाहागो लानानै ओरैबायदि बिबुंथि लाखियोदि जोङो खासि खालामजाग्रा नेता नङा, जाथिनि खासि खालामजाग्रा नेता नङा। प्रमद बर'खौ खासि खालामबाय। नोंथांमोना फेसबुकआव नुदोंना हाग्रामाया मा खालामहैदों? RSSनि दैदेनगिरि महन भगतनि आथिं हमहैदों। आंनो BTCनि चिफ नांगौ होनना। बिथांखौबो खासि खालामसिगोन होनना। लोगोसे प्रमद बर'खौ थांखिनानैबो बुङो दि जाथिनि नामाव आन्दालन खालामनानै गामसा गानफ्लानानै न' बड'लेण्ड न' रेस्ट होननाया बहा थांखो? बेथ' दा फानजाबायसो BJPसो जाहैबाय। बड'लेण्डनि बाथ्रायानो गैला। बिसोरनि बायदि डुप्लिकेट नेता जों नङा। हिमन्त बिश्व शर्माया जाब्रासो कंग्रेसनिफ्राय बारना फैनाया दा BJP होनना आरो गाबोननो जुदि PPIआ डेभेलप जायोब्ला बियो BJPखौबो गारनानै PPIजों हाबगोन बियो होनना बुंथियो। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया RSSनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि थासारिखौ लानानै BPF हानजानि दैदेनगिरि एबा आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि बेरफुसार बिबुंथि। बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुङो दि हाग्रामा महिलारिया RSS एबा BJPआव हाबाखै आरो हाबनायबो नङा। जेब्लाबो BPFनि दैदेनगिरि महरैनो थागोन। आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरआव UPPL दोलोखौ लाफानानै सरखार खुंगासिनो दङ। नाथाय BTC ओनसोलाव सरासनस्रा जौगालु हाबाफारिफोरा मोनसेबो मावफुंजायाखै होनना रोखा फोरमायो। जायफोरा मावफुंजादों बेफोर गासिबो हाग्रामा महिलारिनि समाव मावफुंनाय। बेनिखायनो BTC ओनसोलाव रायजो राजाफोरनि गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि सायाव RSS हानजानि दैदेनगिरिफोरजों सावरायज्लायदों होनना फोरमायो। जुदिसो हाग्रामा महिलारिया फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै सावरायदोंब्ला BPF हानजाया थाबैनो सावरायगोन होननानैबो प्रमिला रानी ब्रह्मआ बुंबावो। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया RSSनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै RSSनि दैदेनगिरिखौ खुलुमनाय फट'आ ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव गोबां खौरां बिजोंफोराव BJPआव जयेन जासिगोन होनना फोसावदोंमोन आरो रायजो राजाफोरनि गोसोआवबो हाग्रामा महिलारि बिथाङा जयेन जामारसिगोन नामा बायदि सोंथिया फैदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।